Hello friends, गोबाव समनि उनावहाय दिनैहाय गोदान भिडिअजों लोगोसे खेबसे फैफिनलायबाय। दा दिनैनि भिडिअआ जोबोर इम्पोर्टेन्ट आरो एवेयर खालामगोन नोंथांमोनखौ। दा मैयासो माने डिक्लेयार खालामदों 33 एप्लिकेशन मबाइल एप्लिकेशना माने बेन जाबावसिगोन गुगल प्ले स्टोरावहाय मोननाय नंला आरोखि। गुगल प्ले स्टोरनिफ्राय बेखौ डिलीट खालामना होसिगोन। दा बिनि थांखिया जाहैबाय दा बेखौ माने डिलीट खालामगोन बा बेन खालामना होगोन। बिनि थांखिया जाहैबाय बे मबाइल एप्लिकेशना जानो हागौ चाइनिस मबाइल एप्लिकेशन बा कोरियान मबाइल एप्लिकेशन, नाथाय बिनि सायाव नङा। बे मबाइल एप्लिकेशनावहाय माखासे मालवेयर होनना बुङोब्ला आं बेखौ डिक्शनारियाव नायदोंमोन। मालवेयर माने मोनसे भाइरास सिस्टेम आरोखि। बियो माने भाइरास सिस्टेम मबाइलफोरनि सफ्टवेयर जेनाखि सफ्टवेयर ओमफ्राय बेबायदिनो माखासे कम्पिउटारफोरनि सफ्टवेयरफोरखौ बियो खाराब खालामनो हागौ आरोखि बेफोर मबाइल एप्लिकेशना। बेनिखायनो बे मबाइल एप्लिकेशननि सायावहाय माने एवेयर खालामनानैहाय बे मबाइल एप्लिकेशनखौ बेन खालामनायनि डिसाइड बेबायदि खालामना होबाय। आरो बेबायदि एवेयर खालामबावदों जे दासिमाव जेनाखि दा डिक्लेयार खालामनाय सिमावहाय जुदि नोंथाङा बे मबाइल एप्लिकेशनखौ बाहायगासिनो दङब्ला थाबैनो बेखौ माने डिलीट खालामना लादो, आनइनस्टल खालामना लादो बेबायदि होननानै माने बेखौ डिक्लेयार खालामबाय। आरो बेखौहाय माबायावहाय गुगल प्ले स्टोरावहाय बिनिफ्राय हार्ड खालामना होसिगोन होननानैहाय डिक्लेयार खालामबाय आरोखि। आं ट्राइ खालामि जेनाखि बे मबाइल एप्लिकेशन डिलीट जागोन बा जादों बे एप्लिकेशननि नामफोरखौ आं एसे माने नोंथांमोननि सिगाङावहाय बुंनो एसे ट्राइ खालामो आरोखि। दा मबाइल एप्लिकेशनखौ आं बेवहाय नोट खालामना लादों मा मबाइल एप्लिकेशना माने डिलीट जासिगोन बा बेन जासिगोन। दा बेयाव नायनै नाम्बार 1आव दं अल गुड PDF स्केनार। नोंथांमोना PDF खौ मिन्थियो जानो हागौ, मोनसे डकुमेन्ट आरोखि। बे डकुमेन्ट जाबाय अल गुड PDF स्केनार। बे PDF स्केनार मोनसे एप्लिकेशन दंमोन। ओमफ्राय मा दंबाव मिन लिभ मेसेज योर प्राइभेट मेसेजनो। मिन लिभ मेसेज ओमफ्राय योर प्राइभेट मेसेज, बेयो मोनसे सिक्रेट प्राइभेट मेसेज जानो हागौमोन। ओमफ्राय दा थर्डआव दं इउनिक कीबोर्ड। बै कीबोर्डनि मोनसे मबाइल एप्लिकेशन बेबोमोन। ओमफ्राय फेन्सि फन्स फ्रि इमोशनेल बेनिनो आरोखि बियो मबाइल एप्लिकेशन नामा एसे गोलाव। ओमफ्राय नाम्बार 4आव दं थांग्राम एप लक। थांग्राम एप लकखौथ' गोबां मानसिफ्रा बाहायो। दा नोंथांमोनाव बियो माने बाहायजानानै दङब्ला नोंथांमोननि मबाइलाव दङब्ला बेखौ हार्ड खालामना लादो आरोखि। दा 5 नाम्बाराव दं डाइरेक्ट मेसेन्जार। ओमफ्राय 6 नाम्बार प्राइभेट SMS। ओमफ्राय 8 नाम्बार वान सेन्टेन्स ट्रान्सलेटर माल्टिफांसनेल ट्रान्सलेटर। बियो माने इंलिसनि बा हिन्दीनि बा गुबुन रावनि माने ट्रान्सलेटर आरोखि ना, बेबायदि मबाइल एप्लिकेशन। दा 8 नाम्बाराव दं स्टाइल फट' कलेज माने फट'खौ ग्रुप खालामग्रा मोनसे मबाइल एप्लिकेशन जानो हागौमोन। दा बियो माबा हार्ड जासिगोन, गुगल प्ले स्टोरनिफ्राय मोननाय नंला। ओमफ्राय नाम्बार 9आव दं मेटिकुलास स्केनार। ओमफ्राय बिनिफ्राय डिजायर ट्रान्सलेट। ओमफ्राय केयार मेसेज। ओमफ्राय टेलेन्ट फट' एडिटर ब्लार फकास। ओमफ्राय फार मेसेज दं, पेपार डग स्केनार दं, ब्लु स्केनार दं, हामिं बार्ड PDF कनभार्टार दं। ओमफ्राय फट' टु PDF बेनो। ओमफ्राय अल गुड PDF स्केनार बेफोर आरोखि। बेफोर माबा एप्लिकेशनफ्रा माने हार्ड जाजोबसिगोन, माने बेन जाजोबसिगोन आरोखि गुगल प्ले स्टोरनिफ्राय। दा बेल' नङा, गोबां दं 34था मबाइल एप्लिकेशन, माने 33थाबो लिस्ट खालामना होदों आरोखि। ओमफ्राय बेवहाय जेनाखि हेडलाइनावहाय 34था बेबायदि बेननि मोनसे डिक्लेरेशन बेबायदि होना होबाय आरोखि। दा जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै ला, मानोना आं बेबायदि रिलेटेड भिडिअ गोबां लाबाय थायो आरो टेक रिलेटेड। बेनिफ्राय इउटुबनि रिलेटेड भिडिअ गोबां आं आपल'ड खालामना होबाय थायो। दा जुदि नोंथां भिडिअखौ मोजां मोनब्ला लाइक खालामदो, बेनिफ्राय शेयार खालामना होदो। बेखिनियानो। अके फर नाउ, बाय बाय।